जोंनि जानाखि बर' बिजोंनि फरायसा नङा होमबा दा जे समावहायनाखि जोंहा बिजोंनि अनेक जेंना जेंसि अनेक डिबेट माबा माबि सोलियो बे समावबो जोंनि बर' बिजोंनिफ्राय जोंनि बर' फरायसाफोरा जे एसेबां मोजां मोजां मार्क्स लानानै उथ्रिनो हादों बेखौ नुनानै आं जोबोद गोजोनफैदों आरो बेजों लोगोसे जों बुंनो हायोखि जोंनि बर' बिजोंहा दाबो थारमाने मा फिउचार ओरैबायदि फिउचार दङ एसेल' जोंहा फोसाबनांगौ कि जायखौ जोङो गुन गोनां होननानै बुङो गुन गोनां सोलोंथाइ नङा होमबा जाय गुन गोनां सोलोंथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो बिनि सायाव खामानि मावबोगासिनो दं बे खामानिया सोलिबाय थायोब्लानो सानसे समावहाय जोंनि जानाखि थांखि गुन गोनां सोलोंथाइ खालामनाय बा सोलोंथाइखौ गुन गोनां खालामनाय बे थांखिया जाफुंहैगोन होननानै जों आसा खालामनो हायो। जाय दिनैनि बिदि मडेल एसिभमेन्ट मोजां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हाबाय दा बिथां लाइमोनफोरखौ फिउचाराव माबायदि जाजानो बाथ्राया जाहैबाय मा सोलोंथाइया नैबे दिनैहाय जाय मार्क्सखौ लानानै बिथांमोना उथ्रिसारदों बे जाहैबाय मस्टलि जों बेखौ फर्माल इडुकेसन होनबाय नङा होमबा बे जोंहा सार्टिफिकेट नांगौ जोंनि नैबे जानाखि ग्लबेलाइज जानाखि दुनिया बे दुनियाव थांनो थाखाय जोंहा मोनसे सार्टिफिकेट नांगौ नाथाय साक्सेस होननाय बुस्थुआ ओरैबायदि खालि नैबे फर्माल इडुकेसनजोंल' जायो होननानै जों बेखौ बुंनो हाया गोबां एग्जाम्पल दं एग्जाम्पलफोरखौ जों होनो हायो बेजों लोगोसे सबसे देरसिन बुस्थुआनो जाहैबाय मा जोंना डिसिसन मेकिं होननानै बुङो दा सासे फरायसाया फरायबाय बियो गोबां मार्क्स लानानै थांबाय नाथाय मोनसे समाव ओरैबायदि सम सफैयो जे समावनाखि मोनसे डिसिसन लानांगौ बे डिसिसन लानायाव बे थिग डिसिसनखौ लानो हायोब्लासो बे जिनिसा फैयोबा ओरैबायदि मोनसे मुगा जेरावनाखि जोङो दा आइकिउ होनना बुङो नङा होमबा आइकिउजों लोगोसे जों इमसनेल कुवसन जायखौ होनना बुङो बे इकिउ लेभेलखौबो जुदि जों दानिफ्रायनो जुदि बोखोलाङोब्ला बे जिनिसा अट'मेटिकेलि जाहैयो खारना जाहैबाय नोङो जिखुनु मोनसे इन्टारभिउ फेस खालामनो थाङोब्ला बिनि नलेजखौथ' नोङो मोनखाबाय लिरनायावनो नाथाय बै जेला इन्टारभिउ फेस खालामनो थाङो बेहाय मा जिनिसखौ नायगोन बिनि इकिउ लेभेलखौ नायो बिनि डिसिसन मेकिंआ मादि जागोन नैबे डिसिसन मेकिं इमसनेल कुवसन जायखौ होनना बुङो जों बे जिनिसखौ जोङो दानिफ्रायनो बारायहोनो नाजानांगौ आं नुदों कि बे जिनिसखौ जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोराव एसे नुयो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि फरायसाफोरनि गेजेराव नुनो मोनो कि माखासे जायफोरनाखि स्किल दङ बे स्किलफ्रा हमनानै ला नोंहा गोबां मोजां मार्क्स दं नाथाय कमिउनिकेसन स्किल्सफ्रा मोजां नङा जायनि थाखाय नोङो थाबथाबोनांगौ जायो गुबुन हारिफोरखौ जों नुयो मा बिसोरो मा जोंनिफ्राय मार्क्सआ खम जानो हागौ नाथाय कमिउनिकेसना ओरैबायदि मोजां बेजोंनो बिसोरो देरहासार जालाङो दाबो आं माखासे फरायसाफोरखौ नुदों कि बिथांमोना मोजां मार्क्स लानानै उथ्रिदों नाथाय मोनसे स्किलखौ कि आइ कन्टेक्ट होनना बुङो जायखौ मोनसे एग्जाम्पल आरो ना नों बेबो मोनसे स्किल नोङो गुबुन मानसिजों जेब्ला नों रायलायो अब्ला मोनसे आइ कन्टेक्ट थानांगौ बे आइ कन्टेक्टखौ आं एसे खम नुदों दा बेफोर मोनफा मोनफा फिसा फिसा स्किल बे गासिबो स्किला जेब्ला जोंना ज' जाहैयो अब्लानो साक्सेसआ फैयो खालि फरायनानै जों मार्क्स लानाय बेजोंल' नङा माखासे जायनाखि स्किल बेफोरखौबो जों स्कुलफोरनिफ्राय जों हरफानो नाजानांगौ बेखिनिखौ खालामोब्लानो गुबुनफोरजों फेर फाथिनाया जोंनि थाखाय जेबो नङा आं जेसेबां नुदों गुबुनफोरा जोंनिफ्राय खमसिन मार्क्स मोनो नाथाय बिसोरो गोजौआव दावखोलाङो बेफोर जाहैबाय बिसिना बे माखासे स्किलफ्रा बिराद गोरा माबा गोख्रों बे स्किलफोरखौ जों बेनिफ्रायनो स्कुलफोरनिफ्रायनो जुदि खालामनानै हरनो हायोब्ला डेफिनेटलि साक्सेसआ जाहैगोन आरो जोङो मोनसे बुस्थु नुनो मोनो जे माखासे फरायसा गथ'फोरा जे गोबां पार्सेन्टेज लायो जेनेबा SSLCफ्राव HSफ्राव बिथांमोना गावनि लकेल जायगाखौ बा इनस्टिटिउटखौ गारनानै गुबुन मोनसे जायगायावहाय थांनानै सोलोंथाइ लाहैनो थाङो खिन्थु माखासे गथ'फ्रा फेलार जानानै फैयो दा बैसोर फरायसाफोरखौ सारा मा साजेसन होयो दा बाथ्राया जाहैबाय बैयाव थांनानै जानाखि एनभाइरनमेन्ट बेजों कप आप जाहैनाय नङा होमबा हमना ला बेहाय मोनसे एनभाइरनमेन्टआव थाबाय गुबुन मोनसे एनभाइरनमेन्टआव थाहैनानै माबोरै कप आप जागोन बे कप आप जाहैनाया जोबोद बेबो मोनसे स्किलनि दरकार बेफोर स्किलखौ न'खरफोरनिफ्रायनो हरनाय गोबां दङ बिमा बिफाफ्राबो आजिखालि मा जाहैबाय गथ'फ्रा खम गोदोनि बायदि नङाला सासे सानै थायो